Iya, siapa yang cerita aku bahas itu? मा संगोन? दाउ बेदर संनो नागिरदों 31-नि 31-नि आरो आयौ माथो माबायाखैनोमोन बुङाखैनोमोन 31-नि खाना जानो नागिरदों जोंहा नै बाहेरायाव संबाय दिनै सानावनो जागोन जोंहा हराव जाला मालायफोरा हराव जायो जोंना नै सानावनो जायो जि गोथाव संगोन आं दिनै जानोबा फै नोंसोरबो लुगैदोंबाथाय बाहेराव ओंखामखौ सिङावनो संबाय बाहेराव संनो दिगदार नि बाबाया गोदान बोसोरनि दारि हरदों मालाय गाबोन गोदान बोसोराव रेजरजों दारि हरदों नै मैगं खोन्थाहैनो र' जोंहानि बारिनि नोंसोरनो खनसे नैबे जाबाय मिस्टार बिन बिफाङानो गोजौ जानो रोंदियासै अन्थाव फिसा फिसा जाना थाबाय आयौ नैबे हुरजमुखि नामा दिनै जागोन आं नैबेखौ दुन्दिया खानोसै र' नै बिथिंजाय कबि लाइ बिनि नामा पालें नङा माबा गोखैसो बे सुका पालें सुका पालें सुका टेङा बर' मा होनोथाय ओंखामा मोनबाय बिहामजो संनाय दाउ बेदरखौ जानो थाखाय आं जमबाय थादों दिनै जामारगोन आं नोंलाय ओंखाम जानोसै दाना
Maaf ya gue. Mana kayak gue? Kan dia pakai hasil dulu sih. Bisa lah lagi. Mari sekom dari mana? Kom dari kok nengok dia. Mana? Udah kali. Bisa lah lagi. Apa pula? Kami sini mana bisa? Kami sini bentuk. Mesnya. Dilihat bagiannya. Nah, Nah, bilang. saya bilang. Nama deh. Enggak. Yang sudah sama. Aduh. Ini enggak? Enggak bakal naik ke speed kalau langsung. Mana enggak betul dong. Enggak nih, enggak sih. Saya dong kan. Kosong. Ah, Ibu sini. mana sini? Sini. Mana itu bisa? Sini. Mungkin enggak ngerti ya, langsung lagi. Ah. Itu betul.